खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानैहा। गोबां मानसिफोरानो आंखौ सोंहरगासिनोमोन आरो बिजनि पानबारिनि आब'आ असे आब' नामा आंनि? ओमफ्राय जुदि असे आब'बाथाय मानो खोन्थायाखैमोन, मानो लाखुमानाय, इदि आरोना सोंनायफोरा। ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोननो माने बुहुत इदिनो सोंबाय नालाय आंनाव कमेन्टआव, ओंखायनो आङो दिनैहाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। बुहुदानो माने गोरोन्थि साननानै दङ आरोना, बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ बानायब्रबबाय। दायो नै अखाबो हाहां हाहां जाबाय, अखा खोरोमगासिनो आरोना। ओमफ्राय एकदम खोमसि जाजोब्बाय, भिडिअखौबो बारा मोजां नुनाय नंला, थेवबाबो आं लाबोबाय आरोना। ओमफ्रायो बारा मोजां हामाखैनो गगा मोननायाबो, थेवबो लाबोबाय आरोना। भिडिअ खालामनाया आंनि खामानि जाहैबाय नालाय। ओमफ्रायो बिजनि पानबारिनि आब'आ माने आंनि जिथु बिफा, आंनि जिथु बाबा, आंखौ जोनोम होनाय जिथु बिफा, आंनि बाबानि, आंनि बाबाजों ओमफ्राय बे बिजनि पानबारिनि आब'नि बिफाजों बिदा फंबाय असे आरोना। बिजनि पानबारिनि आब'नि बिफाया देरसिन, जोंहा बाबाया उन्दै आरोना। बिजनि पानबारिनि आब'नि बिफाया बिदा फंबायनि फिथोराव सबसे गेदेर आरोना, आयं गेदेरथार जोंनि। जोंनाथ' बाबामोननि बिदा फंबायफोरा बुरजायानो नालाय, हौवासाफोरा माने जोंहा आयंमोनानो साबबा आरोना। आय मथु बिफाया सबसे उन्दै दै, दादि जायो बेखौ, दादि सासे, ओमफ्राय आयंफोरानो गोजा आरोना। ओमफ्राय जोंनि बाबा गासिबो बिदिनो बिसोरो हौवाफोरा साबबा, ओमफ्राय हिनजावफोरा सानै, सातजोन आरोना। ओमफ्राय सबसे गेदेरानो बिजनि पानबारिनि आब'नि बिफाया आरो जोंहा आयं गेदेरथारा। दाख्लै बावै आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना, गुवाहाटिनिफ्राय डाइरेक्ट जोंनि आयंमोननाव थांनाय, बे आयंमोन, बे आयंआ आयं हिनजाव आयं हौवा आं देखायदोंमोन ना, जों जे जमानो इदि जादोंमोन ना, सानजौफुनि ओंखामबो जमानो जादों जोङो बिसिनावनो। बे आयंनिनो फिसाजो आरोना बियो, बिजनि पानबारियाव हाबा जानाया जोंनि आब'आ आंनि देरसिन। ओमफ्रायो नोंथांमोना गोबाङानो आंनि असे खोमा सानदों आरोना। ओमफ्राय आंखौ सोरबा सोरबा रागाबो जोंदों, माथो सिगाङावलाय फिसाजो हारसिं होनना बुंबाय थायोमोन, ओमफ्राय दालाय बोरैथो बिब' ओंखारलायखो बावस्रोमलाय होननानै गोबाङानो आंखौ रागाबो जोंदों आरोना। ओमफ्राय दा बे असे बायदियानो आरोना, बिदा फंबायनि फिसा जोङो बिब' बिनानाव नालाय, बिसिनि बिफाजों जोंहा बाबाजों निजा बिदा फंबाय, ओमफ्राय जों बिब' बिनानाव जाहैबाय आरोना। ओमफ्राय बेहा चिराङाव जाबाय, आंहा बाक्सानिनोखा, बाक्सायावनो जाबाय। ओमफ्राय आब'आ बाक्सानिमोन, चिराङाव जाहैबाय आरोना। ओमफ्रायो बेनो, ओमफ्राय चिराङाव थांना बिराद मोजां मोनदों। सोरबा सोरबा सोंहरदों जोंनि चिराङाव फैना बोरै मोननाय आब', जायगाफोरा मोजां नंगौना नङा होननानै। ओरैनोथ' थांनानै बिराद मोजां मोनदों, ओमफ्राय आरो थांबावनो नाजागोन। अखा बोथोर आरो दै बानानि थाखायनो बांद्राय बेरायनो मोनदिया आरोना। बेरायनो थांदोंमोनबाबो लामा ससे ससेनिफ्रायनो फैफिननांगौ गोनां जादों, लामाफ्रा दै नालाय। ओमफ्राय एबार थांबा फुरा बेरायगोन। आं बेखौनो नोंथांमोननो ससेबाबो भिडिअ बानायनानै होनोसै होननानै बे भिडिअखौ लाबोबाय आरो। भिडिअ बानायनो मोनबा आंबो मोजां मोनो नालाय, खोन्थाबाय आङो नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजोंनो। जोङो बिदा फंबायनि फिसा बिब' बिनानाव आरोना, बिसिनि बिफाजों आंनि बाबाजों बिदा फंबाय असे, ओमफ्राय बेजों आंजों बिब' बिनानाव, बे आंनि देरसिन आब', बेनो आरोना। ओमफ्राय नोंथांमोना गोरोन्थि साननांला आरोना दिनैनिफ्राय। बुहुदानो आंखौ बुंदों नालाय, हारसिं हारसिं बुंबाय थायोमोन, बोरैथो बिब' ओंखारलायखो बावस्रोमलाय होननानै। दा आयंनि फिसाजो आब' माने आंनि आब'आनो, असे बायदियानो आरोना। जों असे बायदियैनो सानो नालाय, असे बायदियैनो सोलियो नालाय। बेखिनियानो आरोना दिनैनि भिडिअआ। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो, आरो नोंथांमोनाबो मिथिनानै गोजोनबाय जानो हागौ। So thank you so much बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आंना केमेरा कुवालिटियाबो बारा मोजां नङा आरोना, सोरबा सोरबा बेखौबो कमप्लेन खालामगासिनो, बेखौबो केमेरा कुवालिटिखौ लानानैबो आब' एसे मोजां कुवालिटिनि केमेरा लादो होननानै। र' नाजागासिनो, एबार बे मासआ थांनायनि उनाव नाजानोसै आरोना। बेखौनो नायथ'बाय थाथ'दो नोंथांमोना। हासबेन्डनि मबाइलजों बानायनो मोनबाथ' मोजाङानो जायो, खिन्थु आंनि मबाइलनि केमेराया बांद्राय मोजां नङा आरोना। थेवबाबो नायसाबथ'दो आरो नोंथांमोना। स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो मोनसे खोथा, नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थायो खिन्थु साबस्क्राइब खालामा। बयबो अननानै साबस्क्राइब खालाम। 30K जाथारनोसै आंना। आसा खालामबाय थाबैनो नोंथांमोना 30K खालामना होगोन। ओमफ्रायो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो आरो कमेन्ट मोनसे खालामबानो जाबाय बोरै मोनखो भिडिअखौ। बयबो मिथिनो लुगैदोंमोन नालाय आंनि असे आब' नंगौना नङा होननानै। स' बेनो आरोना, नोंथांमोना मिथिनो मोनबाय बे भिडिअनि गेजेरजों। बेखिनियानो। स' अखाबो हानोसै नै, भिडिअखौ दोनथ'नोसै आङो। बाय बाय बयनिसिमबो।